संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबं गसाइ संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबं गसाइ अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा अबं गसाइ अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा अबं गसाइ हारि अलखदाव मिथिंगानि सोनाब जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जे गुथि बिथांमोना बोसोरसालिया जे थान्दै जखनथाय बेवहाय जोङो बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोन्दों। बे दैमालु ओनसोलाव आरो सानजा गफुरनि जे दख'रानि बावहायबो जथुमा दंमोन आरो बेजों लोगोसे जों मिजिंथिदों जे जोंनि गासै बर' माहारिनि बावहाय जि मोनसे गोलाव सम जोंनि थामोनथानि थाखाय सोलोंथाइ दावगानाय रांखान्थि फेहेरनाय गुबुन गुबुन बिथिंजों जुजिनानै बावहाय रायजो जानाय गासै जोंनि आथिखालनि बर' फरायसाफोरखौ लानानै मोजाङै माखासे बिथिंफ्रावहाय दिनैनि जोंनि मावथांखिफोरखौ मावफुंनायनि सायाव जोंनि जिल्ला दखरा बिथांमोना बिथांखि लादों आरो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौनो नोजोर बोदों जाहाथे जोङो बावहाय गुन गोनां सोलोंथाइ आरो लोगोसे रांखान्थि फेहेरनायाव जोंनि बेवहाय रायजो जानाय गासै जोंनि बिमा बिफा दिथागिरि बयबो लोगोसे जाहाथे इयुन समाव जों गेरेमसा बर' माहारि दानो हायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि माहारि थांनायनि मोनसे गुदि थांखियाव सोलोंथाइखौ लाफानानै जोङो गेरेमसा बर' माहारि जानो थाखाय बयबो रांखान्थि बिथिङाव राफोद जानांगौ आरो बिनिखायनो जों बे नोजोरखौ बोदों। बेराफारसेथिंजाय जों गोलाव सम राजखान्थियारि अधिकारखौ लानानै गावनि आथिङाव गसंथानो थाखाय दिनै बिटिआर गोरोबथानि उनाव बे ओनसोला बड'लेण्डजों दङ आरो गोबां गामि सिमलुगुरिसिम जोङो फोलावनानै बाउन्डारि फोलावनानै लानानै जि मोनसे बड'लेण्डनि सिमा दाथायनि बेबस्थाखौ जोङो बे बिटिआर गोरोबथानि जि दफानि गेजेरजोंहाय दिनै आसाम सरकार दानाय कमिसन आरो गुबुन गुबुन राजखान्थियारि बेबस्थाजोंहाय दिनै नटिफिकेसन जालांबाय बड'लेण्ड बिसारखथियावबो बाहागो लालांबाय आरो माखासे आद्रा थानाय जि गामिफोर मोनबावनांगौ जोंहा दं बड'लेण्डजों बेखौ जाफुंसार होनांगौनि थाखाय आसाम सरकार भारत सरकार आरो आथिखालनि बिटिआर सरकारखौबो नोजोर बोनानै जोङो नारसिनदों जाहाथे बिथांमोना जोंनि बे राजखान्थि अधिकारजों जुजिनानै बर'फोरनि खौसेथिनि बेन्दोंखौ बड'लेण्ड सिक्स सिडिउल काउन्सिलजों लोगोसेयै आरो आसामाव थानाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल गासैखौबो राजखान्थियारि अधिकारखौ जाहाथे गासै फुरा खालामनानै होयो होननानै जों मिजिंथिदों। अदेबानि दिनैनि समाव बियो मोनसे बड'लेण्डनि इयुननि जे मोनसे सिमा एबा बियो मोनसे जोंनि सिमानि दाथाय जायखौ लानानै जोङो बाउन्डारि एक्सटेनसन हिसाबै जोङो दिनै मोननो थाङो आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सावरायनाय बाहागो लानाय गुबुन गुबुन बिथिङाव जों नारसिनगासिनो दं जाहाथे बेखौ लानानै बिटिआर गोरोबथाखौ अराय मावफुंगोन आरो संबिजिरारि बेबस्थाखौ लानानैबो दिनैबो मोनसे मनिटरिं मिटिं जानानै थांदों भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिआर आरो जों गासै सिगनेटरि आफादफोर जयै थानानै बिनि जे उन समाव आद्रा थानाय खामानिखौ मावफुंनांगौनि बायदिसिना बिथिंखौ सरकारि भाबै बिथांमोनाबो नोजोर बोदों आरो उन समाव समाधान खालामनायनि लामाखौ होगोन होननानै जों मिजिंथिदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बयजोंबो सावरायनानै बायदिसिना बिथिङाव राजखान्थियारि अधिकारखौ लानानै सावरायनांगौ दं होननानैबो जों सानो। बिनि अनगायै भेन्सार स्कुलनि जेंनाखौ लानानै दिनै आसाम सरकार आरो बेजों लोगोसे बड'लेण्ड सरकारा बायदिसिना राहा लानायखौ जों खोनादों जाहाथे उन समाव जि थांनाय 5 बोसोराव बिथांमोना प्रभिन्सियेलाइज खालामजोबनो हायासै आरो बिनि उनाव बड'लेण्डनि आवथायाव थानाय आरो आसामनि गेजेराव थानाय बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ लानानै कलेजफोरखौ लानानै जाहाथे बड'लेण्ड ओनसोलाव गोबां असमिया मिडियामबो दं आरो बेबायदिनो बायदि प्रभिन्सियेलाइजेसननि खामानिखौ जाहाथे बिटिआर सरकारा गोख्रैयै गोसो होनानै मावनो जाफुंसार जाहोनो हायो बेजों लोगोसे जोंनि अब्ला जोंनि सोलोंथाइनि मानदान्दाया जों मोनसे मोजां बेबस्था जागोन होननानै जों मिजिंथिदों आरो जोबनायाव जोङो खावलायगोन जाहाथे जोंनि बयबो फरायसा फरायसुलि बिथांमोना जोबथा बोसोरारि आनजादा फैगासिनो दङ मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि लोगोसे बयनिबो थाखोनि जे आनजाद बिथांमोना आनजाद होसिगोन बिथांमोननिसिम जों गाहाम हामलायथि बावहरबाय लोगोसे जाहाथे बिथांमोना गुन गोनां सोलोंथाइ लानायाव जाफुंसार जायो गाव गावनि जिउ राहा लामायाव जाफुंसारनो हागोन बेखौ नोंथांमोननि गेजेरजों मिजिंथिबाय
आरो बयबो फरायसाफोरनि बे गाहामखौ हास्थायनानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइनि जे जांख्रिखांनाय बेखौ जों अरायसम लांबाय थागोन।